Hello लोगोफोर दिनै फिन लोगो मोनलायबाय जोंनि भिडिअआव दिनै मा खालामो नोंथांमोना नायलांदो दिनै सानसे जों मा जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय मा खामानि मावो नोंथांमोना नायलांदो दिनै जोङो सानसे मा मावो मा जायो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो गाइस जों न'आव खामानि गैयाबाथाय मा मावो नोंथांमोना नायलांदो आरोना दिनै नैबे रौ नानि खि आरोना बेखौ फ्राय खालामगोन बाबाया नै लोगोफोर सबाय बिमा फ्राय एवबाय आरोना जानो थाखाय मामायानो बेखौ एवगासिनो ओमफ्राय दा फैगोन आरोना नै ना लोगोफोर बाहाय 13 केजि ना दं सिंगि मासे मोनबोदों मानै दं सिंगिया ना खान्दा माखासे सिंगि मानै मोनदों ना गिदिर लाबोफादों जानो थाखाय औ नै दा बुरजा सायनांगौ ना लोगोफोर ना गिदिर मोनबोदों आरोना नै या नै ना रौ ना मा होनो नाया माखासे सायगोन ओमफ्राय बेखौ जानोसै गिदिरखा सोरगिदिं ना जाजोब्बायलै माथो सोरगिदिं जोबनायानो जायगा लाजोब्बाय फोराननाया वाव बैथिंबो दङ नै लारिनो ओंखाम जानोसै बे मैयानि थास' बिसं ओमफ्राय दाउ बेदर आरोना ओमफ्राय सबाय बिमा भाजा ना फोराननायनि बारि दंबावोसो माखासे बेखौ फोरानग्रोनोसै नै गोच्छा बानलु सिफ्लेना आमलाय जानोसै एबाराव जों थाइजौ खाजि जानो नागिरदों आरोना खाजि बे नै गोसाजों सबाय बिमाखौनो जाबाय नाखौ एवनोसै नै दायो
नैबे रौ नानि खि आरोना बेखौ फ्राय खालामगोन बाबाया नै बाबा जाग्रा खि नैबे सिंगि मानैफोर नैबे Bukan ya. Mà thất nó được rồi. जालमुरी बानायनो आरोना बाबामोना ना रौ खि जादों ओमफ्राय जोंहा जालमुरि बानायनानै जागोन आरोना आयौ ना हरनाया ना खि मेरी तेरे मेरे प्यार में क्या हुआ जालमुरी बनाते बुढ़ी हो जाऊंगी कैसा बकवास गाना है बिंगो खाते खाते स्पाइसी हो जाऊंगी बिंगो था है धनिया डालेंगे नींबू मसालाया नांजोबनांगौ झालमुरि जायै जायै ओंख्रि संनो नागिरबाय आरोना सानजिया नै फायो दायो नाखौ होनसै आरोना सिंगिखौ होफागोन सिंगि ना रौजों टमाट'जों पकने देते हैं लोगोफोर जानोसै जोंहा ओंखामखौ ना बाथोन जाबाय ना सिंगि लोगोफोर नैबे बिफाङा नै फुला जा साइज ओमफ्राय नै जा साइज जोंथिंजाय बे फुलखौ जायो होनदों ओमफ्राय मा नामथाय आं मिथिया जायखिजाया खननानै लांना मामिनो दिन्थिनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना जाय मिथियो बे कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय बाय बाय गाइस